खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 31 जानुवारि 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा फेलें जागोन। मानिबा जाहोनाव गोसोआ बायग्लिगोन। गोसोखौ दरसि दरसि मोनगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावलांनांगोन। सिनाय मोनै सुबुंखौ फोथायफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला-खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव बयजोंबो गनायजागोन आरो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसारगोन आरो मोजाङै मोजां खामानिखौ मावनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। सोरबा लोगोआ अदेबानि खहा खालामनोबो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांगोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव सांग्रांथि फैगोन। सोर सुथुर एबा सोर लोगो बेखौ सिनायनो रोंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन।
बयजोंबो अनसायजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुनखौ बांद्राय फोथायनानै खहा जानांनोबो हागौ। सोरबा लोगोजों एना एनि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव जेंना नुजाथिगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव सानाय सुनाय बांगोन। रांखावरियाव मोजां। नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांनाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बयजोंबो गनायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जानायजों लोगोसे गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ जोबोर अहंकारबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन।
लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगो लोगोजों एना एनि जानो हागौ। गोसोआव जोबोर गुलुं गुजुं साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।